खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' आं माने बहुत गोबाव जायोमोन दे आं भिडिअ बानायिया बैसागोनि सिगांनिफ्रायनो आं माने बिदि ब्लग बानायनाय जायाखै आरो बानायदोंब्लाबो आं एडिट खालामाखै माखासे जेनेबा ओरैबायदि प्रब्लेम माने प्रब्लेम आरो बिजिबो बिजि इदि एकदम माने सोरनिबा मिउजिक भिडिअ'आव थांनाय सोरनिबा वेडिंआव थांनाय नि बिदि एकदम बिजि आरो आं सम मोनसे ब्लगबो लानो हायाखै सम मोनसे ब्लग लादोंबाबो एडिट खालामनो हायाखै इदि जाहैदों आरो ना एकदम पावारफुल बिजि बैसागोखौनो आं मोजां मोनजालायाखै आङो बिदि बिजि जायो सम मोनसे बिदिनो मानसिनि लाइफआवहा आरो मोनसे दुखु नांथावना बाथ्रा कि जिथु माने बैसागोआवनो माने आंनि सासे लोगो आंनि जिथु केमेरामेन डिअपि जोंनि हाबायावबो बेनो केमेरा खेबफैदोंमोन आरो जोंनि जिथु प्रि वेडिं बेयावबो बेनो केमेरा खेबफैदोंमोन लोगोसे आरो सर्ट मुभि जाखिनि माने आङो लेंहरो माने बे फैयो आरो ना इदि सिस्टेम आरो माखासे आंनि सर्ट मुभियावबो बेनो केमेरामेन आरो आं जेराव माने थिनहरो जेराव आं हास'हैया बेयाव थाङोमोन बियो जेनेबा अबथिरा जिउ गोमादों एकदम खनसेनो माने सानैबो जिउ गोमादों आरो ना बिदि आरो डाइरेक्ट ओमफ्राय बाइकजों जादों बाइक ओमफ्राय जिखुजाया माने मोनावहा आरो 10टा साराय 10टा बिदि टाइमाव जादों ओमफ्राय आङो खबर मोननाय 11टायाव खबर मोनदों आङो मोनानि ओमफ्राय दा आं बेखौ बांद्राय गोलाव लांला आं प्रसेसखौ मिथिबायना आं स्क्रिनाव होना होबाय फट'खौ नैबेनो मैखोम मोसाहारि थारमाने बिनि जिउ आत्मायाबो सोरगोआव आलो गोजोन माने जायगा मोनथों होननानै आङो माने गोसो गोरबोनिफ्राय माने बुंबाय आरो ना दुखुनांथाव बाथ्रा नैबेनो ओमफ्राय दाबो आं माने गोसोखौ बोरैबा मोनगासिनो आरो ना जोंहानावनो माने थांलाय फैलाय आरो थानाय जानाय एकदम इदि आरो ना न'नि बायदिखा आरो बिदि आरो थ' माथो बुंबावनो नङा होमबा मानसिनि जिउ दानो दं दानो गैया मा समाव मा जाब्रबो रावबो बुंस' हाया नङा होमबा दा जोङो थांसै मा थांनो नागिरदों जोंहानाव नै नायसिनो थांनो नागिरदों बैसागु थारमाने ओरैबायदि जादों घटनाया माने आं थांदोंब्लाबो माने बांद्राय गोबाव थानो मोननाय नङा मानो होनबा समफोरनो भट आं दिनै दोनहैगोन ओमफ्राय आं गाबोननो न'आव फैफाफिनगोन ओमफ्राय समफोर भट दङ 26 बास आं ट्रेनजों फैनाय जायोना बासजों फैनाय जायो बेखौ दासिमबो आं डिसिसन खालामाखै आं नायनोसै माजों फैनाय जायो नङा होमबा नोंथांमोना आपडेट मोनगोन गाइस जोंनि हम टाउन मोनबाय अ माय गड थावबो बारा गैया बाइकआवहा दा थावबो सोलांसै पुरा फुल टेंकि सोनांगोन नङाबा जानाय नङा बाप फुल टेंकि सोआबा जाया नै दा स्कुलनि टाइम ना एसे लासै सालायनांगोन नङा होमबा आस्ते बाबू आस्ते ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का आराम से चलने का बाइकआवहा थावखौ सोना लाग्रोनोसै चलो डाल दो गाइस पुरा नै फुल टेंकि मजानो होलांनोसै थ' गाइस लेट्स गो पानेरी मोनबाय गाइस पानेरी खयराबारि 21 किलोमिटार गाइस तामुलपुरा बेयाव माने तामुलपुरा नैबेनिफ्राय दोङो पानेरीनिफ्राय 43 किलोमिटार ओमफ्राय दा जों थांगोन ना जाग काका जाग बास दा जों थांगोन ना ओरै राइट साइड थांसै आरो ओरै मोजाङानो होलांसै ओमफ्राय जों दा दसे माने रेस्ट लाहैनांगोन नाग्रिजुलि बागानावहा माने दसे रेस्ट लाहैनोसै आरो 15-20 मिनिटसो आरो बास दा जोङो न'निफ्राय डाइरेक्ट नन स्टप माने थांगासिनो आरो जेरावबो स्टपेज खालामाखै बिदि आरो दा नाग्रिजुलियाव दसे रेस्ट लाहैनोसै 15-20 मिनिटसो थ' गाइस लेट्स गो नै बेनो जाहैबाय डिमाकुसि ओमफ्राय बाजारानि एरजे दङ डिमाकुसि आस्ते माने ससे थांबानो मोनसिगोन नाग्रिजुलि जिथु नाग्रिजुलि होनना बुङोना बे नाग्रिजुलियावनो दसे रेस्ट लाहैनोसै नै सफैबाय नाग्रिजुलि बागान नैबेनो ओमफ्राय नैबेयावनो दसे रेस्ट लानोसै बास आं नैबे जेकेटखौ लाबोनायनि रिजनानो जाहैबाय जोङो सहैनायाव माने अबेबा माने एसे मोनालांगोन नालाय माने आइ डाउट आरो ना माने जों थांबोला बांसिन मोनालांबाय थाखायो नालाय बेनि थाखायनो आं बेखौ लाबोफाबाय एसे मोनाबा गाननो गोजाङोना नङा होमबा आरो बारनि थाखायबो ओमफ्राय दा जेखियानो जादोला गाइस नैयावनो थाथ'नोसै ना मा बुङो दसे रेस्ट लानाय जाबाय ओमफ्राय जोंनि न'निफ्राय नैबेसिम माबा जोंनि न'निफ्राय नैबेसिम नाग्रिजुलिसिम 100 किलोमिटार जाहैबाय माने 100 किलोमिटार नन स्टप सालायबाय ओमफ्राय दसे थाथ'बाय बिनि उनावहा दा नै बिनिफ्राय बङाइगावसिम दङ 160 किलोमिटार 160 किलोमिटार बाद जोङो पाठसालायाव दसे थाहैबावगोन माने माबा माबि जाहैबावगोन माने जानाय माने बिदिनो आरो मा होनना बुङो
नायनोसै मा मा जानाय जायो न' थ' जेखि जाया गाइस बिनिफ्राय जों दा थांबाय थानोसै दसे रेस्ट लानाय जाबाय नै बेनो जाहैबाय तामुलपुर गुवाहाटीया बिनिफ्राय दङ 75 किल'मिटार आरो राङिया 19 किल'मिटार थ' गाइस जोङो दा थांगोन लेफ्ट साइडनि थांगोन राङिया जानानै मजानो होलांसै आरो राइट साइडआव ओरै थाङोबाथ' डाइरेक्ट दारांगा मेला नै माने सिगनेल जेबो होआ डाइरेक्ट स्लाइड फिदिंखायो आरो ना डेन्जार बेयो दुवारखुसि मोनबाय गाइस दुवारखुसि ओमफ्राय नै बेयाव दसे माने माबा मा होननानै बुङो साहा लोंलांसै नै लोगो मोनदों लोगो फ्रेन्ड्स ओइले आं खिथागासिनो र' नै लोगोफोर दा नै सोरखौ लोगो मोननो नागिरदों एसे दङ नकुल ब्र हेपि बैसागु सन्जित ओमफ्राय दा जोङो नै एसे कुल ड्रिंक्स दं माने एसे चेन्ज खालामसै आरो ना मा बुङो गाइस चेन्ज अके बोथोराबो गरम जाहैबाय नालाय मोजाङै लोंबानो जाबाय दे फेगोन औ बैसागोनि जाय फनाव एसे बिजि र' मानसिया जोङो 3ता 4ता जाहैगोन नांगौ ना 3ता 4ता दिनै आं गाबोन फैगोन लामायाव मोसागोन अके जागोन अके दा धामाका दे होमबा ना अके गाइस बिदिबा जों लोंना लाग्रोनोसै दे फैयै जोङो दा राङिया सफैबाय राङिया ओमफ्राय जोङो राङिया मेन टाउनथिं थांला जोङो राङियानि जिथु रेल साइडथिं नै बिनि जिं मजानो होलांसै बै कार फैनायथिं बास ओरै थांनोसै माने ओरैजायबा हले एसे मोजां जाहैयो आरो सर्टकाट जाहैयो मेन टाउनथिंबा एसे गोजान जाहैयो आरो नै बिथिंबा बरियानो होलांसै मजानो रेल साइडथिं जिंनो राङियाखौ बारबाय गाइस नै नेसनेल हाइवे धामाका मजानो सालायलांसै बिनिफ्राय डाइरेक्ट जोङो राखिहैगोन पाठसालायाव माबा मोनसे जानोसै मजानो नङा होमबा थ' गाइस लेट्स गो दा नै पाठसाला सफैबाय पाठसाला आरो ओरैजाय फ्लाइअभार बानायगासिनो नै जाथ'वाखै एसे टाइम लाबावगोन लानायालाय नङा होमबा एकदम डेन्जार गोलावखा गाइस बियो ओमफ्राय दा जोङो दसे नैबे पाठसाला मोनसे हटेल दङ बे हटेलाव थांनोसै बे हटेलाव थांनानै जोङो पुरि जायो ना पर'था जायो ना रुटियानो जायो माबा मोनसे जाना लानोसै गाइस बिदिब्ला आं इन्डिकेटारखौ फोजोबना लानोसै नङा होमबा जानोसै एबार मिथिया खाव जादों पुरि जाखांबाय दा पुरि जाखांनानै दा नै बाइक स्टार्ट होबाय दा थांनोसै अ माय गड सिमलागुरि सफैबाय गाइस सिमलागुरि बङाइगावआ बारा गोजान गैला बिनिफ्राय 49 किल'मिटार गाइस 49 किल'मिटार दंबावो लागा दानाबा धामाका ट्राफिक अ माय गड आय मासिं थांजेनगोन नै लासै आरामसे नै गारि बेलथायबाय लड गारि फैयै एकदम फाइनालि माने सफैबाय आरो सापागुरि ओमफ्राय दिनै आरो सोरां बारां सफैदों एकदम मजानो आं एसे मोनागोन साननायमोन बा मोनायासै मोजाङै न'सिम सफैबाय मोजाङै न'सिम सहैयो आरो केमेराया बारा चार्ज गैला दे एकदम जोबथारसिगोन गाइस मिथिबायना जेसेबां हायो आं लालांसिन नङा होमबा दा न' सहैब्ला मजानो चार्जिं होनोसै ओमफ्राय आरो आं बङाइगाव टाउनाव फैफिननांगौ दंबावो एसे खामानि दङ जिखिजाया दा न'आव थांग्रोनोसै न'आव थांनानै एसे फ्रेस जाना लानोसै फ्रेस जाखांनायनि उनावहा आरामसे फैनोसै थ' गाइस दा थांबाय थानोसै नङा होमबा गाइस न'आव सहैनानै मा जाखो मिथिगौ ना लोगो नै बङाइगाव फैहांबाय बङाइगाव नैलाय एसे मोनाबाय नुवाखै ओमफ्राय दा थांफिनगासिनो न'आवहा आंलाय सानदोंमोन एसे रेस्ट लानानै आरामसे बङाइगाव फैनो होननानै बास रेस्टखौनो मोनासै आङो जै न'आव सहैदोंबो लोगो फन फैबाय फैनांबाय आङो गैया दा थांनानै ओंखाम जानोसै ओंखाम जानानै रेस्ट लानोसै उपाय गैला गाइस नै ओमफ्राय दा नै डाइरेक्ट थांनोसै अ माय गड मोनाबायबो फुंनि 8टानिफ्रायनो बाइक सालायनाय नङा होमबा 8टानिफ्रायनो
दे गाइस बिदिब्ला थांबाय थानोसै ना मा बुङो थ' गाबोन थांफिनगोन आङो माजों थांनाय जायो ट्रेनजों थांनाय जायो ना बासजों थांनाय जायो दा मोनावहा मिथिगोन र' एसे डिसकास खालामसै न'आवहा डिसकास खालामनानै थांसै आरो माजों सुबिदा जायो सुबिदायाथ' बासजोंबो सुबिदा जायो आरो मा होननानै बुङो ट्रेनजोंबो जायो जानायालाय थेवबो बाइकखौ आं गालांगोन मानो होनोब्ला आङो फैफाफिननांगोन ना बिदि आंनि माखासे खामानिफोरखौ क्लियार खालामनानै आं फैफाफिनगोन ओमफ्राय बाइकखौ गालांगोन ओमफ्राय जेब्ला न'आव थांफिनगोन अब्ला जों बाइकखौ लानानै थांफिननोसै थ' जेखियानो जाथों गाइस नङा होमबा थ' थांबाय थानोसै आरामसे मजानो आं नै न'आव सफैबाय ओमफ्राय मैया बिदिनो जाहैबाय मैयाथ' एसे मोनाबायमोन आं बङाइगाव थांबाय बङाइगाव थांनानै जाखिनि खामानि मावनांगौ दंमोन मावबाय ओमफ्राय मोनसे सासे लोगोनि ड्रन फार्म हैदोंमोन नालाय बे ड्रनाबो जाबाय जानायालाय ओमफ्राय आरो सासेखौ अमाया डेन्जार डिस्टार्ब होगासिनो नै आथिङाव उरि उरि उरगासिनो थ' आंबो नै जास्ट सफैनानै दुगैबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय हजोंनिफ्राय फैनाया आङो सापागुरिनिफ्राय रोङियासिम बेलेग बासजों फैबाय आरो रोङियानिफ्राय न'नि लामासिम आरो बडलेण्डजों फैनाय जाबाय